आङो बे बाद्राबिल गामिनिनो बिसिडिसि भाइस चेयारमेन आरो दाखालि जे 16 तारिखनि घटना जे जोंनि 28 नं एलएसिनि एमएलए सारनि जि सायाव एलिगेसन लाबोदों बिनि सायाव आङो खेंफोरथि होनो सानदों जे जोंनि नाम्बार 2 बाद्राबिल गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जोंनि जे प्राइमारिनि आफादगिरि बिथांखौ खावलायनाय बायदियै बिथाङा जोंनि एमएलए सारनिसिम थांनानै खावलायहैदोंमोन जे गामिनि माखासे अट'खौ लानानै दा बेयावहाय जोंनि एमएलए सारा बुंहरदों जे दे जिखुनु आङो माखासे खरस पटिफोरनि सायाव हरगोन जे बिनि सायाव थांनानै लाबोबाय बिथां जोंनि आफादगिरिया लाबोनानै बिनि सायाव जे बुंदों जोंनि एमएलए सारखौ जे 12,000 हरगोन बा 13,000 हरगोन नाथाय बियो आं जे बिथांमोननि बुंनायखौ आङो माखासे षड़यन्त्रनि सायावसो बुंदों सानो मानोना बे जेब्लानाखि जाथाय जादों अब्ला आंबो फैदों आंबो मोनसे जायगानिफ्राय थांनानै फैनायाव अब्ला आंबो बे गामिनि भाइस चेयारमेन जानानै आंबो आंनि आखाइजोंनो बे सार जोंनि 28 नं गसाइगाव एलएसिनि एमएलए सारा बिदि हरदोंब्ला आं थोआखैब्ला बिथांमोननो आङो 2,000सो हरदेरनोसै बाथ्राखौ आं स्पष्ट बुंदोंमोन बिथांमोननिसिम दा आरो दिनै जे माखासे एमएलए सारनि सायाव जे एलिगेसन लाबोदोंमोन दा दिनै बिनि गेजेरजों निउस मिडियाफोरनि गेजेरजों जोंनि बे नाम्बार 2 बाद्राबिलनि गामिनि गाहाय गोरा एबा गावबुराया बिथाङा गावनो माखासे खेंफोरथिखौ होलांबाय आरो बिनि सायावहाय जे जोंनि एमएलए सारा जे हरदोंमोन माखासे बे जे कालभार्ट बे कालभार्टनि खामानिया माखासे प्रसेसआव दंखासै बेबायदि सिस्टेमावबो दङ जास्ट जोंनि 28 नं गसाइगाव बिधान सभानि एमएलए सारा जे बे गामिजों बारनानै मोनसे जायगायाव इंलिश मिडियाम स्कुल दं बे स्कुलावहाय थांनो थाखाय जाहाथे सोलिनो औवानि दालां बानायनो जुनै हरनाय जादोंमोन दा बिथांमोना सानो जोङो आंबो बे जायगानिनो भाइस चेयारमेन हिसाबै माने जे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना जोंनि जे दा सोलिबाय थानाय सरकारनि एन्टि आं सानो आंनि बुंनाया एसेनोसै खोथाखौनो बुंनो लुबैदों दाखालि थांनाय 17 तारिख 16 तारिख साननि समाव जोंनि रायजो राजाया बे जोंनि न' सेरजों थांनाय मोनसे दै नाला दं मोनफ्रोमबो बोसोरफ्रामबो बे दै नाला बायो आरो बे बायनायनि गेजेराव दिनैहाय जोङो गिदिर गोलावफोरनाव सोरबा सोरबि एफा एनै अनसुंथाइ बिहरनायाव 3,000 हरदोंमोन बे 3,000 हरनायनि गेजेरजों जोंनि रायजो राजा ज' जानानै मावदों आरो बे मावनायनि बेलायाव रायजो राजाफ्रा बे 3,000खौ फसायैयाव सोरनिफ्राय हरदोंमोन सोर हरामोन 3,000खौ एमएलए सारानो हरदोंमोन आरो एमएलए जोंनि सारानो हरदों माने ओरैनो गुना थुना बायनो होननानै हरदों आरो नोंसोरबो एसे जगाजग खालामनानै मावलायदों होननानै बेबायदि हरदों हरनायनि गेजेराव आं बेबायदि बुंदों दा बेबायदि बुंना जोंनि रायजो राजाया ज' जानानै मावबायबो मावनायनि गेजेरै जौयै फियै जायै लोङै दा बे उथ्रा उथ्रि जादों आरो बे उथ्रा उथ्रि जानायनि गेजेराव बे थाखाखौ रिटार्न हरनो मानोना आं अनेकबो बुजायदोंमोन मानियाखै दा बेबायदि मानिनि खेथ्रआवनो दा बे खोथायावहायनो फंसेयाव फंनै फंथाम जौ फेनानै नानान बाना बुंलांबाय बे बुंलांनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ जोङो दा नंखाय होननानैबो जों बुंनांगौ जाहैबाय माने जौ फेनायाथ' गाज्रि खोथा सैथो बाथ्राखौ बुङा बेनिखायनो आङो बे गामिनिनो गामि रैखागिरि जानानै आंनो बे जोंनि रायजो राजा गथ' गथायफोरनि बुंनाय रावखौ आं दिनै माने मा होनो बेखौ उइद्र' खालामफिननाय जाबाय आरो जाहाथे बे सारमोना जाहाथे गाज्रि मोना जाहाथे जोंनि बे मोननैनिबो दला जाहाथे जों मोजाङै मोजां अनलायनानै जेरैबायदि दं जों बेबायदिनो गोरोबनानै जाहाथे मावलांफिननो हायो आं बेखौनो जोंनि गोजौ लबिनि सारमोननि सिगाङाव खावलायफिनबाय दाखालि जौ लोङै ओंखाम जायो बुंनाय रावखौ जाहाथे सारमोना गाज्रि दामोनसै आं बे बुंफ्लांनाय रायजो राजा बुंफ्लांनायनि खोथाखौ लानानै आं दिनै नैबे इउटिउबारमोननि सिगाङावनो आं दिनै सिखार लाहरबाय जाहाथे थांनाय 16 जुलाइ मोनानि 7टा रिंगायाव मोनसे निउसखौ नुनानै जों बिनि सायाव खेंफोरथि होनो जों सानदों जोंनि जे आथिखालनि जिरन एमएलए सार बिथांनि सायाव मानगोनां 2 नं बाद्राबिल गामिनि थागिबि
अनुरुद्र नार्जारि फंबाया जे जिबायदि जोंनि MLA नि सायावहाय बिबुंथि होदों बियो नंखाय नंगौ बिसास करि गासैबो रायजो राजायानो एसे अल गामिनि रायजो राजायानो जोंखौहाय पार्टीखौ नांगौ हिसाबै लेंहरनायखाय आङो बे एरियानि आफादगिरि पार्टी UPPL प्राइमारि प्रेसिडेन्ट जानानै खावलायहरनायखाय आङो जोंनि MLA थानायखाय आङो जोंनि MLA सारखौहाय बिसिम लिंहरनानै लाबोदोंमोन बै समाव MLA सारा नायफैदोंमोन आरो बेयो बुंलाङाखै जे कुनु डिमान्डनि बेवहाय खोथा गैया जे गाव फैदों नायनांगौ दायित्व दं नायनानै थांदों गाव प्लेन एस्टिमेट खालामनानै थांदों जेन' बियो जे बुंदों बेवहाय आङो एथ' हरगोन बिनि कुनु डिमान्डखौ बियो खालामलाङाखै जायनि फलाव बे आङो नैबे अनुरुद्र फंबाया जाय बे समाव MLA फैनाय जोंनि जिरन सार फैनाय समाव बिथाङा बे खाथियावनो गैयामोन माब्रै बे भाषणखौ होनो हाखो जेरै गावनो स्पष्ट बुंनानै लादों आं जे निउसखौ नायदोंमोन बे निउसावहाय आङो बेखौहाय नुदों बे गावनो गैया होननानै लादों दिनै बे खोथाखौ बियो बेबायदि भाषण होनायखौ आं आफादगिरि जानानै माने दुखु मोननाय फोरमायदों थ' आरो बे मोनसे खोथाखौ होनदों बै समनिफ्रायनो बायबोबाय थायो बे लामाया बै समनिफ्रायनो बायबोबाय थायो अब्ला 17 बोसोर एबा बै समावहाय बायबाय थानाय समावहाय मोजां मानो मावनानै लायाखै जोङो बेखौहाय दुखु मोननाय फोरमायदों थ' एभ्रिथिं एभ्रिवेयार जोंनि जिरन सारा जेरावबो माबाफोर बिपद आफद जादोंब्लाबो बिथाङा खुद गावनो फैनानै नायफैयो पार्टीनिफ्राय जास्ट एसेल' इंगेजमेन्ट नांगौ बिनि सायावहाय गाज्रि रोखोमनि बार सुनानै होनानैहाय बेखौ फानसावनाया जोंनि थाखाय बहुत दुर्भाग्य जेनेबा बेवहाय मोनसे राजनैतिक जनजन्त्र पइन्ट्स दं जानो हागौ मानो होननानै बुङोबा बेयाव जोङो जे मिडियायाव जे नुदों आङो 17 तारिखआव जे आङो जे मिडियायावहाय आं नुदों बेवहाय सोरगिदिं सारियाव थानाय माखासे मानसिफोरखौहाय आं नुदों बियो मालाबाबो जोंनि UPPL नि भटार्स मानसि नङा प्लास UPPL नि उइदाउट UPPL खौ मोजां मोनै मानसि जायनि फलाव नैबे समस्याया बेरखांदों होननानै आं माने बुंनो सानो आरोखि